सेथि मासो मोननो हानानै बबे फरायसालिनिफ्राय खालामदों? सालाकाटिया स्कुल। नोंथांनि मुं आरो एड्रेसखौ फोरमायदो। आंनि मुङा थरायना हिरामणि राभा। आं नारांगुरि गामिनि। इयुनावहाय नोंथाङा मा जानो सानो? UPSC एग्जाम होनो ओ मोनदों दिनै कमल कुमार 20थि कमल कुमार बान्था मोननानै। इयुनाव आंनि फंबाय बिनानावमोनखौ मोजाङै होनो खावलायदों। जिहेथु नोंथाङा राभाबाबो बर' बिजोंजों फरायनानै दिनै सेथि मासाव मोननो हाबाय, गोसोखौ माबायदि मोनदों? जोबोद मोजां मोनदों। बेसेबांसो घन्टा फरायबाय नोंथांनि बै समाव एग्जामनि सिगां? 2-3 अमिसा बसुमतारी बिथाङा इउएन एकाडेमि जालागावनि बिथांजों लोगोसे बिथांनि बिमा सफैनो हादों इंगिरा बसुमतारी। माबे आयदायाव बेसेबां मोनदों होनना फोरमायगोन नोंथाङा? आङो इंराजियाव 69 ओमफ्राय गोरलै बिगियानाव 94। गोरलै सानखान्थियाव 95, ससियेल साइन्सआव 96, इंलिसाव मोनदों 90, 96, मेथामेटिक्सआव मोनदों 84, जेनेरेल साइन्सआव मोनदों 82, फिउचाराव नोंथाङा इयुनावहाय मा जानो सानो जिहेतु फरायनायनि गेजेरजों? इलेक्ट्रिकआव मोनदों 92, टटेल 526, 87 नोंनि पॉइंट्स। थंखौ फोरमायगोन ना? नोंनि थंखौ आङो चिरां जिल्लानि सिङाव थानाय फानबारि दारगाव गामियाव जोनोम मोनदोंमोन। आङो 8 बोसोर बैसोआवनो बिमा जादोंमोन, नाथाय बेनि उनाव आंखौ जोंनि जोंमा स्कुलनि प्रिन्सिपालनि फंबाय सिमां लांनो गोजौ मासियाव फोरोंहैबाय। दा बिथांनि थाखायनो आङो बे कमल कुमार सेथि बान्थायाव मोननो हादों। फरायसुला फरायसुलिफोरखौ बेखौनो बुंनो सानदोंदि दा आङो 89 जौखोन्दो मोननो हादों, नाथाय फरायसुला फरायसुलिफ्रा बिनि बांसिन लाखिनो हानांगोन। दा जोंना 89आ एसे खम जादों आरो बेनिखायनो फरायनानै लांनो नाजानांगोन। जिहेतु नोंथाङा सानसेयाव बिनिफ्राय 7 घन्टा फरायोमोन। फुङावनो 5 रिंगानिफ्राय जागायनानै 8 रिंगासिम फरायोमोन। बिनि उनाव बेलासियाव 4 रिंगानिफ्राय मोनानि 12 रिंगासिम फरायोमोन।